Hello लोगोफोर मारै दं आंनि YouTube subscriber लोगोफोर आंना चेनेला एसां दिन माबानायनि subscribe 1200 फोर subscribe जाबाय खोमा दां नाथाय भिडिअखौ नायग्रा मानसि गैया दा रावबो नाया आंनि भिडिअखौ बिनिखायनो आं सानदोंना सोरबा जुदि बायोबा आंनि YouTube चेनेलखौ ना फानगौमोन आं तारमाने सोरबा लाग्रा दङबा 1000 कम से कम 1300 से जाबाय आरोना 1300 से सब्सक्राइब जाबाय बहुत दिन खस्थ' खालामबायमोन आङो नायग्रा मानसियानो गैया आंखौ पसन्द जाया आंखौ रावबो गेमिं भिडिअ हगारोमोन आङो नाथाय दिनै भिउ फैथारिखाय नाय आङो केमेरानि मोखाङाव फैनानै बुंबाय आरोना सोरबा जुदि लायो आरो भिडिअखौ नायसनोबा फटाफट कमेन्ट खालामनानै आखाइ थिखांहरबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ बायनो थाखाय जितेन इनजयिं चेनेल सार्च खालाम जायफोरा नुवाखै फेसबुकआवबो आपल'ड होगोन आङो बे भिडिअखौहाय बेनिफ्राय इउटुबावथ' थांखागोनानो नालाय नायबानो जाबाय आरो नायनानै लानो जुदि इन्टारेस्ट दङबा कमेन्ट खालामहर बाजेटखौ उनाव खोन्थाहरगोन आङो चेनेला मोजाङानो दासिमहालागै खमसे खम माबा थांबाय 1500 आवार्सथ' थांबाय 1500 आवार्स होमबा 1500 थांबायबा बारा गोबाव नांलामोन आरोना 1500 थांबायबा नोंहा इथिं आरो 35 नांगौमोन माबा 25 प्लास 15 25 प्लास 15 बाथाय 4000 सोर लानो आखाइ थिखांहर लोगोफोर आं सानदोंमोन बर'नि हिन्दी लेंगुवेजाव बानायगोन होननानै नाथाय सानबाय मा हिन्दी लेंगुवेजाव बानायबाय थानो आरो गावनि लेंगुवेजाव बुंनाय बायदि जाया होननानै दा जोंनि आरो हिन्दी लेंगुवेज स्पष्ट जाया नालाय बिनिखायनो बर'निनो बुंबाय आरो लाजियो खिन्थु भिडिअफोरखौ बानायनो थाखाय खानाय थारि मारै जा खानाय गोलाव जालांबाय हानो मोनाखै भिडिअफोरखौ बानायनो लाजिनानै आं सानबाय दा मा लाजिबाय थानो जेथिया खुलिबायनो जेथिया एसेबां दिन खस्थ' खालामनायनि उनाव लाजिनानै बिदि थाबाय थायोबा मारै जानाय बेनिखायनो आं फैबाय दिनै बुंबाय जुदि बे भिडिअआव जुदि भिउ फैयोबा होमबाना आङो चेनेलखौ फानला आरो सोर नायो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम अननानै दै अनाबा खालामनाङा आरोना जुदि अनोबा खालाम अननाय दङबा मोनसे खालामहरबानो जाबाय आरो भिउआनो फैयाखै खमसे खम बोसोरसेसो जाबाय आरो आंनि चेनेल खुलिनाया 1000K थ' जाबाय साबस्क्राइबा दा बेखौनो नेगासिनोमोन आङो आवार्सआ माला जागोन सप्ता मास मोनसेनि उनाव मालाबा 5 घन्टा 2 घन्टाल' बिदि थाङो 10 बोसोरसे नांहैगोन नामा रावबो अनाबा माने आंनि जुदि भिडिअखौ नायाबा रावबो 10 बोसोरसेयाथ' पाक्काखा आरोना ओमफ्राय फाननायनि खोथाया बेनो आरोना नायदो भिडिअखौ नायै आवगायनो चान्स होदो जोंफोरखौबो एसे मा खालामनो खानाय दारि हानो फैसा गैया जालांदों नुवाखै भिखारि खामानि मावै बेसेबां दिन जानो आरो जोंबो चेनेल बानायना सानै बानायबायबो 1000से पुराबो खालामबाय दे लोगोफोर साबस्क्राइब लाइक खालामलायबाय था नायबाय था भिडिअफोरखौ खुलुमबाय जय हिन्द